खुलुमबाय बिआर ब्लगनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। दा आं मुसुलफोराव दङ। मैया आङो बरमानिफ्राय मुसुलफोराव फैदों, माने हासबेन्डनि न'आव। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नुदों। बिनिफ्राय दिनै बे मुसुलफोराव जोंनि न'आव भागिन सासे बाबु फिसानि बार्थडे पार्टि दङ, माने भागिनि बार्थडेखौ बेहाय पार्टिनायजों। बेनिफ्राय दिनै आं नोंथांमोननो ब्लगनि गेजेरजों देखायलांसिगोन, नोंथांमोना नायलांबाय थादो। दा फुंनि 7टा बाजिबाय। दिनै फुं आं ब्लग खालामबाय आरो आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै। नायलांबाय थादो जोबजासिम। बाथोन देगासिनो फुंनि ओंखामखौ जानो ना बाथोन ना। फार्स्टआवनो आं दानिया लाल साहा लोंग्रोना लानोसै मैया बानायनाय लाड्डु फिथाजों। बोरमा बेदर दानगासिनो बिथिंजाय जगर खालामहोलांगासिनो, सबजिफोरखौबो लेमहोलांबाय, नङाब्ला समा मिलायहैया। बिथिं आरो संहोलांबायबो, जागायजेनबाय। इसे रेडि जाबाय बाबुनि बार्थडेनि थाखाय। मानसिफोराबो एसे माने फैहोलांसिगोन। दिनै दख'ना गानदों आं, नै बहुत गोबाव गाननाय जायाखैमोन दख'नाखौ। बाहेराव बेलुन साजायगासिनो, नै नाय। केकआबो रेडि, लाबोखाना दोनखाबाय। फिसानि बार्थडेनि थाखाय जों नैबे साइकेलखौनो गिफ्ट होनाय जागोन। दाथ' सालायनो हाथ'वा, थेवबो उनावबाबोथ' नांखागोन, बिनि थाखायनो बेखौनो लाबोबाय। Happy birthday, Lisa. Thank you, Anne. Thank you. Thank you. Thank you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. May Lord bless you. May God bless you. May God bless you, dear Harrison. May God भागिना उन्दुनो ओंखारबाय, देहायाबो बारा मोजां नङा। आंनिफ्राय बोर थाबाय भागिनिसिम, बिनि फिउचारा ब्राइट जाथों। जोंबो दानि ओंखाम जानो लाबाय। आइटेमफोरा बहुत बुरजा। बोरमा बेदर दङ, अमा बेदर दङ, ना दङ, चिकेन दङ, पनिर दङ। आं निरामिस जानाय जाबाय। दिनै मानदेआव आं ना बेदर जाया। जोंनि बाबुजों आरो आलासि गथ' सासेजों बिदिनो माबा माबि जागासिनो दङ बिसोरो।
लादो सकस आलासिफोरा आथा थांबाय गामिनि आथा दंमोन बेनिफ्राय आलासि सानैसो ओमफ्राय खामानि मावनो थाखाय हाजिरा हिसाबै खामानि मावग्रा आब'मोन फैदोंमोन बिसोर आब'मोनाबो बहुतखिनि खामानि मावलांबाय बेनिफ्राय दा मोनाबाय बेनिखायनो आब'मोना मावस्लाबजोबनो हायासै बेनिखायनो जों न'निफोरानो खायसे खामानिफोरखौ मावबाय आरो बहुत बासनफोर दंबावो बेफोरखौ गाबोनफोर सुनानै हरजोबसिगोन दिनैनि जोंनि बार्थडे पार्टि खालामनाया जोब्बायानो थांजोब्बाय आलासिफोराबो आलासि सानैसो ओमफ्राय गामि न' खाथिनि बेखिनियानो बाहेराव दा खामानि गैथ'ला आरो माबाफोर खामानि दंबाबो गाबोन मावसिगोन दाथ' मोनाबायानो जोंनि बाबुआबो दिनै बहुत हेपि बिराद गेलेबाय गावजों समान समान लोगोफोर लोगो मोनदों ओरैनोथ' बिदि सुबिदा मोना बारा लोगो मोनलायनो बयजोंबो बिदि नुलायलायनानै गावजों गाव मोजां मोनदों आथिखालावथ' जों बयबो बिजि बेस्थ'आनो गोजाखा अब्लाबो बेफोरबायदि कर्मनि गेजेरजोंसो जों मानसिफोरजों नुलायलायो खुरमा बागिफोरजों लोगो मोनलायनाय जायो भागिननि बार्थडे पार्टिया मोजाङैनो मोजां जोब्बाय आलासिफोराबो थांजोब्बाय आलासि दा बेनिफ्राय फ्रेस जानानै साहा लोंनो नागिरदों मैया बानायनाय फिथा आरो लादु नोंथांमोना आंनि होनाय भिडिअखौ नायदोंब्ला नुदों बेहाय आं एसे देखायनाय जादोंमोन बेनिफ्राय दा जों न'नि गोजायानो दङ दिनै बहुत माने रंजा खुसि बार्थडे पार्टिया जोबलांबाय आरो आसा खालामदो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदो आरो माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो आरो नेक्स्ट भिडिअ लानानै फैबावगोन आं नोंथांमोननिसिम दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोननाय थाबाय बयनिसिम